खुलुमबाय गिबियावनो बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै फिन नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोदों। जायफोर फरायसाफोरा इयुनाव गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालिफोरनि फोरोंगिरि एबा टिचार जानो गोसो, बे भिडिअआ बिथांमोननि थाखाय। आरो बे भिडिअआनो जाहैबाय डिप्ल'मा इन एलिमेन्टारि एडुकेसननि पेट एग्जाम एबा प्रि एन्ट्रि टेस्टनि सायाव। डिप्ल'मा इन एलिमेन्टारि एडुकेसन एबा D.el.ed कर्स फरायनोब्ला एबा एडमिशन लानोब्ला गिबियाव इन्ट्रेन्स आनजाद होग्रोनांगौ जायो। इन्ट्रेन्स आनजाद पास जायोब्लासो आथिखालाव D.el.ed खौ फरायनो मोनो एबा बे कर्सखौ लानो हायो। देग्लाय 2025-27 सेसननि D.el.ed नि प्रि एन्ट्रि टेस्टखौ SCERT आ फोसावबाय। पेट आनजादनि नटिफिकेसना ओंखारबाय। D.el.ed कर्स लानो गोसो जानायफ्रा इन्ट्रेन्स आनजादनि थाखाय एप्लाइ खालामनो हासिगोन। पेट आनजाद एबा इन्ट्रेन्स आनजादनि थाखाय एप्लिकेसन गथायनाय समा 18 मे खालार थामहिनबा दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनिफ्राय एप्लाइ खालामनो हासिगोन आरो एप्लाइ खालामनायनि जोबथा समा 5 जुन 2025 खालारसिम। थामहिनबा 5 जुनसिम अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन इन्ट्रेन्स आनजादनि थाखाय। SCERT आ फोसावनाय बायदिब्ला प्रि एन्ट्रि टेस्टनि एडमिट कार्डआ फैगौ 5 जुलाइआव ओंखारगोन आरो आनजादा 13 जुलाइआव जागोन आरो रिजाल्टखौ 28 जुलाइआवनो मोननो हागोन। D.el.ed एबा डिप्ल'मा इन एलिमेन्टारि एडुकेसन लानोब्ला मिनिमाम क्वालिफिकेसना बेसेबां जानांगौ एबा सोर बेखौ फरायनो हायो होनोब्ला D.el.ed फरायनोब्ला एबा बे कर्सखौ लानोब्ला सासे फरायसाया खमैबो 12 थाखो उथ्रिनाय एबा HS फाइनाल आनजाद उथ्रिनाय जानांगोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय। आर्ट्स, साइन्स, कमार्स जायखिजाया स्ट्रिमनि फरायसायानो एप्लाइ खालामनो हायो। HS आव 50% नम्बर लानानै उथ्रिनाय जानांगोन। SC/ST हारिनिब्ला 45% नम्बर लाना उथ्रिनायब्लाबो जायो एबा बे D.el.ed कर्सनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो। बिजाथिनि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 34 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। 34 बोसोर बैसोनि बाराब्ला बेनि थाखाय एलिजिबल जानाय नङा। SC/ST ब्ला 2 बोसोर रेहाय मोनगोन। बे पेट आनजादखौ एप्लाइ खालामनोब्ला बिजाथिया SCERT नि वेबसाइट SCERT-PET.co.in आव एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ आङो स्क्रिनाव होनाय जादों, नोंथांमोना नायनानै लानो हागोन। आरो एप्लाइ खालामनाय समाव बिजाथिया एप्लिकेसन फिस महरै 600 रां होनो नांगोन एबा पे खालामनांगोन एबा बे आनजादखौ होनो थाखाय बिजाथिया 600 रां होनांगोन एप्लिकेसन फिस महरै। दा बे आनजादा बबेयाव जागोन बेबो मिथिनो गोनां बाथ्रा। बे आनजादा गासैबो जिल्लायावनो जायो। एप्लाइ खालामनाय समाव एग्जामिनेसन सेन्टारखौ जि डिस्ट्रिक्ट एबा जिल्लायाव सेलेक्ट खालामो बेवहायनो आनजादखौ होनो मोनगोन। एप्लाइ खालामनाय समाव जुदि धेमाजिखौ एग्जामिनेसन सेन्टार हिसाबै सेलेक्ट खालामोब्ला धेमाजियाव होनो मोनगोन। क'क्राझारखौ सेलेक्ट खालामोब्ला क'क्राझाराव होनो मोनगोन। जायफोर फरायसाफोरा D.el.ed एडमिसननि बे एन्ट्रेन्स आनजादखौ होनो गोसो एबा D.el.ed फरायनो गोसो बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामना लानाया मोजां। जायफोर फरायसाया इयुनाव गुदि फरायसालि एबा गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि जानो गोसो बिथांमोना D.el.ed लानाया गोनांथार। D.el.ed गैयाब्ला गुदि बा गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि जानो हाया। बेखायनो दा जुदि D.el.ed लानोब्ला पेट आनजादखौ उथ्रिनाया गोनांथार। बेखायनो जायफोर फरायसाफ्रा इयुनाव फोरोंगिरि जानो गोसो बिथांमोना बे आनजादखौ होनानै उथ्रिनानै कर्सखौ फरायनाया मोजां। जुदि नोंथांमोना D.el.ed कर्सनि सोमोन्दै गुवारै मिथिनो लुबैदोंब्ला कमेन्ट खालामनानै फोरमाय। आं बेनि सायाव मोनसे भिडिअ लाबोगोन आरो भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला फरायसाफोरनो शेयार खालाम।